हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय गियानखौ लानानै मोननैसो भिडिअ नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो सानदों मालाबा गुसु जायो हरखाबनो दा बेवहाय माखासे मानसि दोमसिजों लोगोसे जिब जुनार दाउसिन दाउलाफ्राबो मालाबा सुहाबनाय जायो थिग बिदिनो जोङो मासे दाउथु मोनदों जाय दाउथुआ माने गुसुजों बेयो न' लांगोना मोखाङावनो दंमोन बियो मानोना बिरनो हायाखैमोन गुसुजों दा बेखौ जों दाउथु नों लानो गियान नों लानो नों आखायाव लादे आखाइ थोंनैजों औ अनलाय ओइ आगै होनलाय बिमायालाय दंना गैया सोंलाय नों बे दाउनाव सों मिमि जादोंना जायाखै सुकु सोनो दा बिलाय मिथिबाय सुकु दादा हरफिनदो गोजांदों दां दाउ गिदिरसो ओइ थाहांबाय निसाफोर फिबाय बायदोंसो नामा माबाफोर जानानै दाउआथ' गोरा साइज ना गोरासो दाउआ गोरासो गोराद्राय नङा गाङालाय गोरासो माबा गाङा गोराथ' माबानिसोदां दहाय आथिङाव फानलुनाय खोनादों ए होमबालाय बेनो जागोन बे गुसुबो जाबायना जों नारेंखलनि लाब बानायनो नागिरदों ना जों नारेंखलनि लाब बानायगोन गिलाससे जाबाय नै बिदैयाबो नैबे नारेंखल बिदै गिलाससे बरटिका नारेंखलनि लाब बानायगोन जों नैबे नारेंखलनि लाब जाबाय या ओइ लाब आरो नैबेबो बराबाला लाभ बन रहा है अभी लाभ बन रहा है बन गया लाभ बन गया लाभ छोटा लाभ बोरा वाला लाभ दिबावनो थाबाय र' लाभ सालाय दे जुलाफि ना जुलाफि फानदों नै जों जुलाफि फानदों नारिखलनि जुलाफि हो गया दा बिनिफ्राय जोङो लाभ खालामखांनानै जों बयबो ज' रानलायनानै जाबाय दा बिदिब्ला आं नोंथांमोननि गेजेराव जानायखौ दिन्थिनाय जायासै दा बिदिब्ला भिडिअखौ बेखिनिनो लाबोदोंमोन नोंथांमोननि गेजेराव दा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा साबायखर बावनाय थाबाय दा बिदिब्ला जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दा बिदिब्ला बाय बाय